खुलुमबाय, आंनि मुङा रजनि बर'। आङो आंनि भिउवार्सफोरखौ आरो आंनि लोगोफोरखौ खावलायहरनाय जायोदि जोंनि बर' थुनलाइ आफादा 64थि बोसोरारि जथुम्माखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोरनि दैमु नोगोराव 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10, 11, 12 बे अक्ट'आव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बेनि अनगायैबो जानुवारि दाननि 6 अक्ट'निफ्रायनो माखासे हाबाफारिखौ बेखेवनाय आरो बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोरखौ खालामनाय जागोन। बेयावखायनो आंनि भिउवार्स आरो आंनि लोगोफोर नोंथांमोना जायखिजाया जायगानियानो जायाथों मानो माने खना खनला गासै बर' माहारिफोरानो बे हाबाफारियाव गोसो गुदुङै लैहोर फैनानै बाहागो लाफैगोनखौ आं आसा खालामबाय आरो बयखौबो बाहागो लाफै